जोबोद मोजां खोथा। दिनै जोंहा फैगौ दुरान्ड कापनि थाखाय बड'लेण्ड एफसिनिफ्राय जाय मासिगिरिफोर बिथांमोना जे दिनै बेवहाय ट्रायेल मोनसे गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबाबो नुजाफैदों। बेवहाय दा गेलेनाया जागासिनो दं। बेवहाय सेलेक्ट जागोन, सेलेक्ट जानानै मोजां सेलेक्ट जायोब्ला जाहाथे बिसोरो फैगौ जानो गोनां दुरान्ड कापआव बिसोरो सुबिदा मोनगोन गेलेनो थाखाय। आरो आंना बेनो मोनसे बुंनाय, थारमाने जोंनाव खना गफा माखासे मोजां गेलेगिरिफोर थायो, नाथाय बिसोरखौ नायसननाय जाया आरो जोंबो मोनथिया। दा दिनैनि नैबे साइ स्टेडियामाव मा सोलिगासिनो दं बेवहाय, बेनिफ्राय जाय बिथांमोनहा मोजां गेलेग्राखौ जाहाथे माने दिहुननानै फैगौ जानो गोनां दुरान्डआव जाहाथे मोजाङै मोजाङै बड'लेण्ड एफसिया मोजां देखायलांनो हायो, बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायो। Thank you.